जुदि उन्दै दै नुदों Oh no! So guys, दिनै जोंहा न'खौ एरखुजोबसिगोन नायबानो जाबाय न'खौ एरखुजोबसिगोन लोगोफोर बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय मा होनोमोनलाय दिनै मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव थबसि देगासिनो दं आरो जोंहा बिमाया माबा मा होनो दिनै फिसा पार्टि दं आरो एसे जोंहा दाख्लै ओंखाम गोरलैखौ जाखांबाय दिनै ओंखाम बोरायसो जागोन लोगोफोर ओंखाम बोराय नै बिदिनो थबसि देबाय थादों खुमब्रा हादों ओमफ्राय टाइमाबो दा बेलासियावसो जागोन आरो ओंखाम गोरलैखौ ओंखाम बोरायसो सानसुनि ओंखामखौ जाखांबाय दा 12:30ल'सो जादों संखानोसै आरो दा मोनाद्रायबा संखानो हाथारमोन थास' बिसं संनांगौ हांसो एवनांगौ आलु जुदुन मा होनोमोनलाय बेखौ सामब्राम गुफुर बिथिं कफि हादों मा होनोमोनलाय खुमब्रा हादों आंबो हाफानोसै दसे नङाबा नोंथांमोना जायाफ्रा मा देखायनायल' होनगोन सिखा फिसा नागिरना खुमब्राखौ हानोसै माबायदि हागोन दे आंखौ दुगैयाखै होनबाय थादों बिसोरो जि गोदाव सोरावखा आरो दहाय फुङावनो दुगैखांबाय लोगोफोर दुगैया गारा ओंखाम गोरलैयाव खि बिदि हायो आंनि ब्लगाव लाजि फोनांनायानो फुङावनो दुगैखांलायलांबाय आंहा नायनोबा नायथां गस्ला गिसि दङ दुगैनानैसो हादों नै जोंबा आंबो दुगैनासो हादों बे खुमब्राखौहाय हांसोजों जागोन आरो हांसोजों ओंखाम बोरायसो ओंखाम गोरलैखौ दाख्लै जाखांबाय ओमफ्राय एसे आलासिफोर फैनो नागिरदों आरो सानै साथामसो नै बिथिंहाय रासमि गन्दी हाना आदा ओरै जालायगोन लोगोफोर केमेरायावबो गावखौ देखायबाय थायो होननानै मादै आरो बोरैथो मोनबोआथाय एफा गावदांनांगौ आदैया थास' बिसङाव थाइगिर होनोसै दाना गिदिर गिदिर हागोन ना लदाय लदाय हागोन एसे मिजि मिजि हाब्रा माथो खुमब्रा होनाया बेदरा मा होनोमोनलाय खफि माबा खुमब्रा हांसोआव होगोन हांसो ओमफ्राय दाउआव खावसे लदा लदा मिलाय माबा जाया मिलाय रस जाया रस मोना लदा नाङा बे ब्लगखौ बिराद गोबावनि उनावसो हगारगोन आङो मा होनोमोनलाय हमना ला माबानिबो एकट्रिसासो दखाननि माबा फुजामानि फाननाय माबा होनाय एसे गोबावनि उनावसो हगारगोन आरो ओंखाम बोरायसो नालाय ओंखाम गोरलैखौ जाखांबाय ओंखाम गोरलैयाव जोंहा बेदर मोनजायाखैमोन बाखि जादोंमोन आरो ओमफ्राय बेनिखायनो दिनै जासिगोन निरामिस जानाय मादैखौ खेरखाजों माथो खफिया बे थाइगिर माबायाव होनो नङा सिखाया गोबावसो खुमब्रायानो बिदिबासो काटिंआव फैलाय हनै खुमब्रायानो बोरैबा मोजां नङा सिबुसो माथो सिखाया बे गोबौआ नङा गोदाना बे गोजानसो आं लानाया नङा जायो कफिखौ हाना लाग्रोनोसै कफि नङा खुमब्राजों कफिसो होनफ्लांबाय थादों कफिसो होनफ्लांबाय थादों दहायनिफ्रायनो खुमब्राखौ हाना लाग्रोनोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दोनदोंमोन आङो मालाय ओमफ्राय बे आथिंखौल' दादा बिदि खाना दोननानै गावनि आथिं बुद्रा खानाङा बियो दुगैखादोसो आं दा दुगैगोनहाय मैला मैला गोदोरखौ आंनो नांसिगौमोनलै पासतायावनो जागोन दै जेबो दुमथाव थिनथायावनो हरनांगौ आलासिफोरखौ थिनथायावनो खुमब्राया आं बिदि जानाय मोनबा आं बे साखौ थाइगिर लेमनां खिलिंदोंसो गोसथोनाय दंबावो बांगाल मोननाय नंला खुमब्रा हाखावनायावलायनो मैगं हाखावनायावलायनो ओरै सिलिंबालायनो गोसथोनाय दं होननाय जायोनो आरो माने गोसोआ ओरै नालाय ओमफ्राय बिदि नालाय ओमफ्राय खुमब्राया सिलिंबा बे मोनसेया हौवानाव दंहैनो आरो गोसथोनायनाव
नङा उनसै हौवा गोसथोनायखौ मोनाबो होनो सोरबाबा गोसथोनायखौ मोनो माबा ओमफ्राय गोसथोनाय दं आरो थारमाने बेहा दंबावो ओमफ्राय जों मोनथिया जलंगा गाननायखौ जों लाफाया गिदिर गिदिर जागोन आं सिखाया मानो बुथुला जाखोथाय बियो नङा बेजों सिखाजों माबा माबि दानजोबदों बे सिखाया नङा बियो गोजामसो जि मोजाङै दङ जेबो जागोन बियो गोरा गोरासो मोनदों आं गुफुरि नङालै बे माबा होननानै लाबोनाय नेना फंबा बिनानै बिदां होननानै लाबोनाय बिराद गोबावसै बेनो सिगां गुफुरनिफ्राय बेनो सिगाङावनो लाबोखानाय खुमब्राखौ गोलैयाखैलै थङालि दबानो खाराखै बियो दासिमबो एसे देरबावनांगौ बारा देराखैना गोलैयाखैलै गोरलै गथ' देरनांबावगौ 5 बोसोर 5 बोसोर जाना 3 बोसोर नांबावगोन ओंखायनो थाब दिलाय आङो एसे देरबावथों बारा थङालियानो खाराखैना ओइ खांसोनिया बांद्राय जमा हाजोबखा नांगौबाथायखौनो दोनगोन एसे खांसोनि खुमब्रा दाउआव एसे होगोन माबा हांसो गायफोरनो दाउलाव सोलाबो खाखानो नागिरबा खाजासै दाना जे गाननोबो बेयाव सुग्राया आदा गामिनि आंनि माबायासो साउथ फिल्मनि होननायाव लानायसो ए साराय गानदों नांगौलै गोजौ गिदिर जों आदा गैला मोजां मोनबाय आङो आदा एक्टर बायदियानो खुमब्राखौ हाखांबाय ओमफ्राय बिथिं दाउआव होनो हादों स्टप इट इउ ननसेन्स माय ब्लग होननायसो जेब्लाखि ब्लग बानाया माने आङो नैबे बिबारखौ देखायखायो आरोना जोंहानि बिबारखौहाय अखा हानानै रानजोब्बाय अखा हादोंमोन ना अखा हानानै बिथिंबो बारदों नै बिथिंबो बारदों जायखिजाया ब्लगावनो आङो बे बिबारखौ देखायनो मोनाबा एसेबाबो गोजोनखाया आरोना उन्दै नुदों बिजोंनि हाबा जानो थांनायाव खिथायाखै मोनसे नोंसोरो फाफरि बाथासेयावसोमोनानो बै रथानि नङा माबायावसो बाथा मासे बैदि गिदिरसिन बिनि बारलि जाबाय रानियानो बुलायलायगोन आं बोरैबा जाबाय गथ'आ लायबावनांगौ बान्दाराबो जाबायमोनलै हांसोआ माबा रायजोफोर नै थौआव दंबावोसो नै रायजोब्बाय नैबेखौ Iya, mau tanda. Adam. Dah tiba phone urusin deh. Oi, Adam. So guys, mandir zan nuku irak tutupsigan. Naiban जाबाय. Nuku irak tutupsigan लोगोफोर. ओमफ्राय जोङो आनि मोनावहाय जाना साराया बांद्राय गिदिर गैया नालाय लोगोफोर ओमफ्राय आनि मोनाव साराय गिदिर लायनो नागिरदों जोङो ज' बिनानाव साथामजों सासे दङ सिगाङावहाय नुखो इरखुनो नागिराखै माबा दै फैनो नागिरदों बेजों देनां दै फैबा नोंसिनो खिन्थागोन आङो नै इफोरथिंबो जावजोब्बाय इथिं जावखांजोब्बाय फबबाय खावसे